खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव रायजो राजा बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। इसोर रायजोफोर दिनैनि भिडिअआ जागोन जाहैबाय सासे कमेडियान्सनि अडिअ रेकर्डनि सायाव। रायजोफोर जों खोनानो मोनदों अडिअ रेकर्ड बेवहाय खोनानानैहाय आंबो जोबोद दुखु मोनदों। मानोना दैदेन औवारि बुंनाय बायदिब्ला बै सासे गाज्रि आखुनि मानसिया मोजां नंखाया। जों साफ्रोमबो बर'फ्रानो मिथिगौ दे दैदेन औवारि कमेडियान्स बर'नि शर्ट मुभियावहाय बाहागो लाग्रा सासे कमेडियान्स बिथाङा। दा बिथाङा बै समावहाय माखासे गाज्रि आखुनि मानसिफोरनि फाव फान्दायनायावहाय जेलावहाय थांनांनायखौहाय जों नुदोंमोन। दा बिथाङा जेलाव थानाय समावनो आरोबाव बिनि बिसिखौहाय सासे गाज्रि आखुनि मानसिया आरोबाव गाज्रि लामाथिं दैदेनलांनो थाखाय बेखौहाय नाजादोंमोन होननानै जों मिथिनो मोनदों रायजोफोर। जानो हागौ बे मानसिया गाज्रियानोखा। जोङो नैबे भिडिअ रेकर्डखौहाय खोनासङोब्ला बे मानसिया गाज्रिखा आरो बियो गोदान नङा, सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि चान्स लाग्रा मानसि होननानैसो जोङो खोनानो मोनदों। दा बेबायदि मानसिखौहाय मा खालामनांगौ रायजोफोर कमेन्टआव फोरमायहरदो। आरो नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला दैदेन औवारिनि कमप्लिटलि फुल अडिअखौहाय नोंसोरो खोनासं, अब्लानो बुजिनो हागोन जे दैदेन औवारि आरो बिनि बिसि आरो बै सासे जे गाज्रि बिनि बिसि, ओमफ्राय बे गाज्रिनि सायावहाय मा सावरायदों बिनि सोमोन्दै नोंसोरो भिडिअखौ कमप्लिट खोनासङोब्लानो बुजिनो हागोन। सोर बियो आरो मानो बेबायदि खालामखो? सहाय होनो नागारै असान्तिसो खालामनानै दोनदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। बेस्रा जेलाव जोबनानै दोनजादों, बेखौहाय सहायसो होनांगौ। नाथाय ओरै बिनि बिसिखौसो बमब्रायनानैहाय न'खर गावस्रानायनि खाबु लानायखौ जों खोनानो मोनदों भिडिअ अडिअनि गेजेरजोंहाय। अब्ला बेफोरबायदिबो मानसिनि आखल आखुआ जायो नामा? ओरै फारसेथिं जेलाव, फारसेथिं हिनजावखौहाय सान्सआव डान्स मारिनो नागिरदों। बेफोरबायदि मानसिखौ हमनानै टेक्सि दामनांगौ, आयेन मथे जेलावहाय गारस'नानै दोननांगौ। आरो दैदेन औवारिया जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ खोनासङोब्ला बे मानसिखौहाय उदां अख्राङावहाय बेरायहोनाय खाबु होयैआनो मोजां। बेफोरबायदि मानसिखौ जेलावसो दोननांगौ। बेफोरबायदिनिफ्रायनो मोजां मानसियाबो सोलोङो। अब्ला रायजोफोर आं इसेबां बुंबाय थालिया, नोंथांमोना दैदेन औवारिनि अडिअखौहाय कमप्लिटलि खोनासंब्लानो जाबाय, अब्लासो बुजिगोन। अबे रुमाव लानानै थांदों बे? आं खोनाबाय, जेबो दावरावबो खालामनाङा, जेबो होना, जिखुनु जों गारलायनांगौबाबो जों सिथ्रोब सिथ्राबसो गारलायखागोन। आं खोन्थाजोबगोन, जेबो नङा, फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो, आंखौनो खालायबारियाव थानाय बायदिसो मोनखाबाय आं बिरादनो। आंखौसो बिदि जानला मोनला नांला बंसा खोन्थादों बियो। ओंखायनो फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो। हाब, फिसा गाव बिहामजो लिङो, बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं डाइरेक्टनो, जोंबाय आं। माबायदि जादों आरो नोंहा, आं ओंखायनो बे सन्देहआव रागा जोंनानै रायदों, नोंहाबो फिसाइ गैयैखौ खेल लालायबाय नामा होननानै। आं होनखानाय जेलावबो दानाय आंखौ नायफैनाङा, इसिग्राब नायफैनाङा, जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं। आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव, ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया? दैदेन बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव। बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो? बिदि होनना बुंबाय आङो। खमसे खमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै, हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो। हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो? बे हिनजाव मानसिखौ बोरै सेरफांगुरिसिम लेंहरखो नोङो होननानै। आरो आं ओरैनो हगारा, आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं क'क्राझारावहाय। मोजाङै बेवहाय आं माबा लागोन, स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव। आंनि हिनजावखौबो बानायदों खोमा, जायखिया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा, आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन, बेनि उनावहाय बिसास गैया, बुहरलाबायो, खुनु बिसास गैया। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो। स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों, बेखौ सोर फैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो। जायखिजाया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय, आंथ' रुमखौ मिथिखागौ बबे जायगायाव थाङा। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला, डाइरेक्ट इउपिआर लिरबाय आं। इउपिआर लिरगोन आं डाइरेक्ट, इउपिआर लागायना होनोसै। नोंनो खोन्थाहरखाबाय आं, गाज्रि दामोन, आं बिदिखौ सुखुवा, डाइरेक्टखा।
सासे एथ' जाहा मेलाजों आरो बेल' नंबावालै आं बेखौ जेबो सानबावलामोन। ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों। होमबा सानना नायदो नोङो पुलिसजों आं थांबाय गग्रोमोना थांबाय बेफोरबायदि खोन्थाहरबाय नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लै लेंहरदोंमोन बे आंनि फन हमाखै नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं होमबा बे फैसा अबेहाय बाहायखो बे सानना नायलाय नों फैसा थाखानि जेबो खोथा रायलायखाया बहा गारो आंबो मिथिया बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो। आं बेखौथ' मिथिखाबायब्रा मिथिनायालाय। बोरैथो एकदम खर्स जाथारलायसै बेहालाय। सोरो? बेहा सोर बियो? जोंना मिथियालां ससे लामा ससेनिफ्राय बिदि थाखा जादों माबा जादों एसे फाल्थु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो आरो रायहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों बेरायनो लेंहरनाय माबा लेंहरनाय ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा गवा बे ओरैनो आं होनखायो आंथ' माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होमबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारदो होमब्लाबो आं ओरैनो केसावबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो खिन्थु मोननांगौ जेबो दायथ' गैथारला आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसि आं जानो हानाय नंला आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारफानानै थानो हागौलै आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो अ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय बिदिनो बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन बेबायदि फाल्थु बेफोरबायदि खोन्थानाङाना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा नों रागा जोंखांबाय आं डाइरेक्ट जारमासिनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरबाय थानो हाखाया बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा आं बायो बिदिबा आं होनखादोंना बे दैदेना मा नायजानि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलाय फना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय मा नायजानि स्कुटि आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बे गावसो बिना लाखिदों मिथिगौ नोङो ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयिखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन ओमफ्राय होननो हायाना आंहाबो रागा जोंनो हायाना आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन आयौ देन्जार बुंना होदों बे आंखौ अनेक बुंना होदों बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रिस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो अबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो सासे मानसिखौ लाबोनानै खोन्थाफैनो रोंना खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो आलदा जानोसै आङो नङा होनोब्ला माबागोन आं सोबायगोन आं बेखौ आरो दिन्थिजोबना जायगाखौ अबे जायगायाव लाङा आरो बैसोर मानसिखौ सिनायबाथ' थगायनाया बे आंखौ
आं जायखिया जेबो प्रुफबो नागिरा जेबो नागिरला आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला। माथो नागिरनांगौ टाइम गैया आं मोनथिजोबखायो थगायदों होननाया जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों बे मानसिखौ आं लानानै थांगोन जेबो नङा मिटिङाव नांगौबा आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो बेखौ बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ बै बाराव बेखौ जों आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिथानो रोंखादों आं ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया। बे आंखौ लांदोंना बै बारावहाय नों फन हरदोंमोन नोङो थगायलायथारो बे समाव होमब्ला भुटानाव थांदोंब्रा भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो जौ लोंनानै फैसा सारलायलायो गारिया बे आदानिनो थगायनो हाया बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों मा खालामा बेलाय फिसाला होननानै मिथिगौ नों बेबायदि जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला आं फिसा सानैखौ लानोसै गाव माबायदि जायो इन्जय खालामो बेसेबां थाखायाव गाव उन्दुयो गावनि गोसोसै आङो खोन्थायामोनलै मामा आं मिथिजोबोमोन आं जेबो खोन्थायामोन ओमफ्राय आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों मोनथावै खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बुंना होनो ओंखायनो आङो हिनजावखौ लिंहरदों आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लिंहरगोन रायज्लायफैदों साखि जाथों होनना बुंबाय आं ओमफ्राय रिदुयाबो फैथों नंगौना नङा कमफ्रम खालामथों बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं बबावहाय थानो हानोबा थाया बे बोरायजासे थाया बियो बिदिखौ नागारखाया नागारा बयबो होनखायो खिबु लाग्रा बायग्रा देनजार दै होननानै आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ आं मिथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों रिदुजों गावजों बे हिनजाव दं सासे थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो फिसाया बिदेशआव थायो ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंखौ दोनलांफादो जादों आरोना दोनबाय मिथिया आं बे हिनजावखौ माने दोनबाय एस एम एस गेलेगासिनो फन रायलायगासिनो दं न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा न' सिङाव बोरै नोंसोर लागोनि थायोलै फिसा साबसे जाखो फिसा सासे ना सानै दंनो बे हिनजावनि फट'खौ नुदां नायबा आं सिनायफिनो नायदो आङो नै आंना सिन्था गैया गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो जेबो नङा आं कर्टआव साइन होलायलायनोसै ओरैबायदि सिनायगोन आरो बेल' नंबावाब्रा आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरैनो एरखम केस होबा मा जागोन बेफोरबायदि खबर लादों आङो बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मिथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा 2 ना 3 दं हिनजावफोर हांखाबायना बियो रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय बिदि मिथियो देन्जार बे मामा बिनि फिसाया ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो आयौ सिगाङावथ' खर' बुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो आं होननाया हौवा खिन्थाहैसै हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय बिसोर खोन्थाहरसै आंनो ओरैबायदिनो फिसाया ओरैबायदि रान्दिफोरजोंबो माजोंबो सेस खिथाजोबोमोन बियो आं खोन्थानाया नंखाय नङा आंनो थैथों सानोमोन आरो गारिजों सौग्रावनानै थैथों आं थगायदोंब्ला आरो गाव नङा होनोब्ला आं थांगोन गसंहैगोन आं बुंना होजोबगोन आं आरो मानसिखौबो लेंहरगोन आं डाइरेक्टखा बिदि आरो बिदि आंनो गारिजों सौग्रावनानै थैथों दाहायनो आं थगायदोंब्ला डाइरेक्टखा थगाया आंनावहाय माबाखा बे आइया मबाइल माबा लांनो नागिरदों देलाय आंनि नाम्बारखौ लालाय औ दे नङाबा र' आं बुनि औ